तिनियो त्रिपुरा मथानि किहा साख्लाय मुं तिनि साख्लाय खारेहा 10 दा ब्लॉक नि प्रेसिडेंट चिनि ब्रह्मनाम दम्बाजरियां के आरो त्रिपुरा मथानि ब्लॉक नि सेक्रेटारी राजेश्वर रियां आबो ब्लॉक कमिटी नि इनके आरो वाइस प्रेसिडेंट धीरेन रियां इनके त्रे आरो वो सब जोनल चेयरमैन रंजित कुमार रियां इनके त्रे आरो एग्री बाहो चिनि सुरेश रियां इनके आरो त्रे के तिनि आरो मांबो तिनि आरो ब्रां साख्लाय खनारिहा 20 कां फाइनाय बो रैली तोनाय इलीगल माइग्रेंट नि तुये म्यांमार नि फाइना बांग्लादेश नि फाइना बनि तुइबे 20 कां बहुत तौर खेनक तिनियो रैली तोनाय हिया साख्लाय खनारे आरो डेट फीस खेयाको ब्रांत माहिया काउ साना खनाय नाय दे अच्छा बो तिनियो ब्रो गोबां माखनो मले बक्तै संगठन निमिए मांबो एस तिनि बर ना ब्रो ले थंलाय फिन बनते सा साखनाय रे बाय खाचां यमा तंपिउ तिनि जतन सा सिरिम चुमले मामिके पयनो काउ सा हस्टिं चिनि मीडियानो अपेलाम खाचांमो हामबेलियो आके तिनियो सं त्रिपुरा मथानि उंगे जतो कोनमिरनो बा जते लाकानो सिरिम चुमले मानके तिनि सं त्रिपुरा मथा ब्लॉक कमिटी बायके रेंगे चिनि ताओ जे बार्निंग इशू जे ताओ माथे मैदाने के जे बाजाराव गरम तुमि इशू चिनि इलीगल माइग्रेंट इनके बनतुये तिनियो सं कांचनपुर माने रैली खेन मानते तिनियो सं डिसिजन जंला लाइनि तिन ब्लॉक कमिटी बेके जंगा चलेनसे आते तिनियो ब्लॉक कमिटी आचलाइथियो जतन सा सिरिम चमो चिनि त्रिपुरा मथानि कांचनपुरनि चिनि जनरल सेक्रेटारी राजेश्वर रियां आके चिनि त्रिपुरा मथानि चिनि वाइस प्रेसिडेंट आके सब जोनल चेयरमैन चिनि रंजित रियां आके चिनि एग्रीकल्चर चेयरमैन चिनि सुरेश कुमार रियां आके चिनि एक्स प्रेसिडेंट बाय रियां आके चिनि एक्टिव कर्मी उनके जों चिनि बांमा इलाकानि के मॉनिटरिंग कमिटी रो के जों लाये तिनियो जों इलीगल माइग्रेंट ते जों खेनाय बनतिनो जों तिनि डिसिजन आपेला लायो मामी के सेंट्रल गवर्नमेंट बायखिए साख्लाय खारे जों जतसियो 19 तारिख मे के 2025 तारिख चिनि होम मिनिस्टर बायखिए साख्लाय खारे हा ताहा निमसियो जे इलीगल माइग्रेंट के फाथानि जे फाइनाय अबैध बाले जदि से तंगमंखे आबनो पुलिस रनो सायको पुलिस रनो साय ब्राउन इनफॉरमेशन दिए आके ब्राउनो अरेस्ट खरिए जानने जगह फेराव गया नहीं ये सामंत ये तिने जों तिफ्रा मते जतो ब्लॉक कमिटी बेका चले हा आके तिने जों फाइनल तारिख खेमियाको जों 20 कां चिनि ईएम आके एमएलए फाइबो जों तारिख जों फाइनल डिसिजन जों लानाय आरो मे तिनियो जतनो आं सिरिम चमो आके सुदु तिने जों ब्लॉक कमिटी मथाया चिनि इलाकानि लीडर आके जे पाराव तंने राव जानने इलाका जदि से इलीगल माइग्रेंट फाइ तमंखे ब्राउनो नाइचोमिया चिन्हि तखिए पुलिस न साये ब्राउनो फेराव रेन माने जत इलाका न अंकाबो इनके तिनियो जों ब्लॉक कमिटी बेके जों जतो इलाका न आके ब्रम सा फाइमेनि को जों टारगेट लालाय हा मांके जों टारगेट रिमोदिनो प्राय 2-3 हजार फाइनाय फाइन माहिना तिने जों डिसिजन लालायो मॉनिटरिंग कमिटी रपनो जतो या चाइना लाहा आरो मुबाकाव जतो न सिरिम चनो आरो मेते काव क्लां सानजिया खाकसा